बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकल साइक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। देग्लाय बोसोरनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकल साइक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। देग्लाय बोसोरनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकल साइक आनजादखौ गासै 467 सा फरायसाफ्रा होदोंमोन आरो बेनि गेजेराव मोजां नम्बर लाखिनो हानाय गासै 50 सा गुनगोनां फरायसाफोरखौ सायख'नाय जाबाय। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव सुबुं सम्पद दिहुननायनि थांखिजों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनखौ गायसनदों। रांखान्थि बिथिंजों नाख्रेबजानाय मेलेमगोनां फरायसाफोरखौ गाव गावनि थांखिसिम सौहैनायानो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गुबै थांखि। देग्लायनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकल साइक आनजादाव सायख'जानाय गासै 50 सा फरायसाफोरखौ फैगौ 23 मे खालि क'क्राझार जिल्ला लाइब्रेरियाव मोनसे काउन्सिलिं हाबाफारि लानाय जागोनखौ मिथिदों। काउन्सिलिं हाबाफारियाव सायख'जानाय 50 सा बिजाथिफोरा गाव गावनि पिआरसि एडमिट कार्ड आरो माखासे गोनांथार अरिजिनेल फोरमान बिलाइफोरखौ बै सानखालि लानानै फैथारनांगोनखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बेखौबो फोरमायनो लुगैदों दि बावैसो सिगां बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों दिल्लीयाव कचिं खालामनो दैथायहरनाय फरायसाफोरनि गेजेराव खेबसेनो 27 साया एपिएससिनि प्रिलिम्स आनजादाव उथ्रिनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो आइसिइउ टेक्निशियान आरो रेडिय'ल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।